इसोरनाव आरज गाबदों बे बोसोरा नोंनि थाखाय जोबोर स्पेसियेल जाथों। नोंनो जि नांगौ बेफोर गासिबो नोंनि जाथों। आं दिनै जोबोर खुसि। आं इसोरखौ साबायखर बावदों नोंखौ एसेबां अननायजों सोरजिनायनि थाखाय। नोंनो आं नोंनि जोनोम सानाव मा होनो जोबोर गोबां अननाय होगोन। नों खुसियावथ' दंना। हाथरखि अखाफोरखौ हानना होफैगोन होनना नंखाय रादाय लाया आं, नाथाय समाय लादों। नोंखौ माब्लाबाबो खस्थ' होआ, नोंनि मेगनाव थरथिंसेबो मोदै फैनो होआ। दिनै आंनि साननाया बेनोल'दि नोंनि जोनोम सानाव नोंखौ उइस खालामनो आरो नोंखौ लोगो हमनो हायो। दिनै खालि नोंनिल' सान। बै इसोरनिसिम आरज गाबोदि नों बे बुहुमनि गासै खुसिखौनो मोनथों आरो खुसिया खम जायोब्लाबो आंनि बाहागोनि खुसिखौबो नोंनोनो होथों।